लोगोफोर नै जोंहा दिनै माइ गायजेननो नागिरबाय माइ गसा होजेननो नागिरबाय आइ नै माइ गसाखौ जोंनिया बोरै थुजेनो नोंथांमोननो एसे देखायनोसै र' बाबाया आलि खोगासिनो आब'आ माबादों खोथिया रानहैदों हौवा सेंग्राफोर गैया नालाय उफाय गैया हिन्जावफ्रानो राननांगौ जोंना जोंनियाव बर'फोरनियाव बिदि खुलुमनानै गसाखौ गायजेननाय जायो आरो ओंखायनो आइयाबो न'नि बिगोमाया खालामनांगौ नालाय हा बिगोमाया आइयाबो हाजिराफोर फैनायनि सिगांनो गायनानै दोनग्रोखाबाय आरो माइ गसा थुजेनग्रोखाबाय दा आइया ससे गायसिगोन ससे गायनानै थांसै ओंखाम जाहैनोसै आंथ' बोरै गायोथाय दा देखायनोसै आं गायनायखौबो एबारसो सेकेन्ड टाइम माइ गायगोन आङो थांनाय बोसोराव गायदोंमोन थांनाय बोसोरावथ' गैया इउटुब चेनेल गैयामोन नालाय हगारनाय जायासै बे बोसोराव दा आं गायबा हगारनोसै दा ओंखाम जाखांनानैसो गायगोन आङो दा गायथ'ला हाजिराफोरजों ज' गायनोसै दायो आइया बै आखासे गाव बुफ्रुनायखौ गायबोजोबसिगोनदां आं ओंखाम जाहैग्रोनोसै थांसै ओंखाम जाहैनोसै माइ गायबाय जोंहा सान्दुंसो दुंबाय माथो अखा हानो नागिरनायालाय साया आराम थाबानो जायोमोन माइ गायनोसै जोंहा माइ गायनोसै गायबाय मानसिफोरा आंहाबो गायनोसै आयौ नै मैला गैयानो जोंना माइआ मोजांथारनो गायबायनो गायनो मोजांथारनो मैला गैयिखाय बे खेब्बाय उनजोंबो खेब्बाय सिगांजोंबो खेब्बाय हनै अखा हायैखाय जोंहा माबा दैयाबो बोखोनानैसो होनांदों अखाफ्रानो हाला नालाय एम्बुफोरखौ हमै जाजोब्बाय नालाय नङा माथो बाल गय जादों नै मादैया गय जादों नै जाफैद' आयु फाब जानाङा एरनायनि गय जाबा एरोनो ओंखायनो गय जानो ना मादै गय जाबा एरोना गय जाबा एरो औ गय जायाबा एरा जाफैद' बर' ना जानां हारसा ना जानां सावथाल ना जानां गय रानग्राया एसे गासिखौ लागायजोबनाय राभा मान्दे गार' मान्दे बर' मान्दे मादै गावदांआबो जाबाय नै गयखौ थैसिगोनहाय जाफैद' सिख्लाफोर जाबाय गय जाबाय माइ गायनोसै जौदा जाबाय जोंहा माइ गायजेनसै आं हले आन्थोरबो रोङा उन्थोरबो रोङा माइ गोदानखाय फिसा फिसा नांगौनो फिसा हो खोथिया थोनाय नङा ओंखायनो फिसा होनो नागिरबाय हा गोमोनाल' जायो हायाबो खेनसेनो फोमोनजोब्बाय दा गायख' हाला हाखौनो बोखानो रोङा आङो नै आयौ गलांलायबायसो ओरै बोखानोसै माइखौ ओरैहाय इसिबांल' गायगोन जि गुवार गायनांगौ दं नै मोनजोबखाबाय सान्दों मा नुदों आगै
रावबो रानना होग्रा गैया नालाय ने मादै बिलाय हुगारदो सेंग्राफोरबो गैया नालाय गैया मा गैया रानदो मोजाङै बोनानै नायदो मोजाङै रानबालाय रानग्रा गैया मा गैया दे एसे थाब थाब रान माबार गायनांसिगौ दे मोजां रान बोथोरा मोजांथार नुदों बेसेबां थाबायो जोंना बाजैया बेनो दुरबल जायो मोजां रानगासिनो रानथार आलि जाबा एरखाया आलि जाबा अख्रांखौल' साइज नुयो मानसिफोरखौ बोरैबा गोजा गोजा गोमो गोमोसो नुयो फैदो साहा लोंसै बे साइज नुदों अख्रांखौ दिनैबो सान्दुं गोसाखाय जारौ नुथारबाय नोंखौ बाजै नोंखौ फैदा सानैया दाबो फैया खनफेंबाबो खांग्रामाबो गामि हाखायो जों दा बे उन्दुनानै गायगोन बेलाय जों दा बेखौ हाबावबा माथो थानो दलाल'सो थायो थावा जायो नामा ओमफ्राय दाना गोदाव गोदाव फुगारनानै लाबोयो नानिमोनहा साहाखौ गाइखेर गोनां लोंबाय थाथावथाव माबायाबो मस्ला दंलायो गुरा दिनै मस्ला दंलायथारो मस्ला दं नै मालायबा मा लाना फैखो जि सान्दुं गोसा दिनै माला हाबावनांगौ जाखो बेहा मैयानि एसे साबसिन नामा मादै हाया साबसिनलाय माबाबालाय एरो बे फिथिख्रि साब्रंबानो एरा मैयाथ' जा गाज्रिमोन ना बैथिं बिदि जाबाथ' हागोमोन गासिबो जोंनि गायजोबनांगौ मोने ओरै गायना लायनोसै आदा नांग्रा बाजै नांग्रा साखाथारथोंसैल' होनदों दौलाय गिदिरा गायला जांख्रा गाबोन जांख्रा मा बिब'आ जोंना जि थाब थाब गायनो हायो हागौमानि गायगोन मालाथ' हास्लाबनो बेदर जानांगौ जांख्रा जानांगौ लासै लासै गायनांगौ दे माबार गायबो दे हा हाब्रु फुनलायनांगौ नानि मोननाव रावबो जागार गैया फिसा गांखं जाजोबथारदों जों
Ngay ra giờ chân là vàng chúng ta khai qua cây nè bên trong vàng chúng ta gì